गासैनिसिमबो आंनि अननाय आरो खुलुमनायखौ फिन खनसे जासिहरफिननाय जाबाय। एक्चुअली दिनैहाय दिपेन बर' सारनि आबसुनि दैदेनगिरि बिथांनि खुगानिफ्राय मा खोनानो मोनदों एसे आं होनानै होगोन दे, बारा गोलाव नङा, भिडिअ'आ गुसुं। रन्जन दैमारि सारनि खोथाखौ बुंदों। बिथांमोना मा खालामो मा खालामा रन्जन दैमारि सारखौ बरननायनि नामावहाय। माब्लाबा बुङो इन्डियाननि प्रेसिडेन्ट द्रौपदी मुर्मु बिनो गांसे मेम'रेन्डाम गथायहैनांसिगोन बा हैगोन, बेफोरबायदिखौ माब्लाबा खोनानो मोनो ना। आंनि राव नङा दे बियो, फरायसा आफादनि दैदेनगिरि दिपेन बर' बिथांनिनो राव। माब्लाबा माब्लाबा पर्टेल निउस पर्टेलफोराव जों खोनानो मोनो। ओमफ्राय आरो फिन दिनै खनसेबाव खोनाफिनबावनो मोनदों इमिडियेटनो थाबैनो रन्जन दैमारिखौ जोङो बरननायनि बेबस्थाखौ लागासिनो दं। सेकेन्ड टाइम खोनाबावफिनदों मोनबाय आरोखि दिनैहाय जों। आरोबाव गेजेराव जोङो मा रन्जन दैमारिखौ जों बरनाब्ला बा बिटिसिनि माखासे दफाफ्रा जुदि मावफुंनाया जायाब्ला फरायसा आफादनि आफादगिरि बिथां दिपेन बर' बिथांनिफ्रायनो जों माखासे बाथ्राखौ बिदिनो माब्लाबा बरननो नागिरनाय, माब्लाबा धरना होगोननो जों, माब्लाबा आरोबाव मेम'रेन्डाम गथायगोननो, बायदि रोखोम खोनाबाय थानायखौ जों नुनो मोनदों। नाथाय बेफोरो बेसेबांसिम बास्तबाव मावफुंनाय जागोन ना। मेम'रेन्डाम गथायदोंब्ला माब्ला गथायखो खोथाया बे इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिपि बिथांमोना मोनथिगोन ना मोनथियाखै, बिथांमोनखौ लानानै मानो मेम'रेन्डामखौ गथायहैनो हायाखै। जिहेतु दिनै एक्स एनडिपिफ्रा इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिपि मोनसे दंखायो दोलो, बेफोर बिथांमोनखौ लानानै बिथांमोना मेम'रेन्डाम गथायहैदोंना हैयाखै। मेम'रेन्डाम गथायहैनायनि खोथा बुंदोंमोनथ' बिथां दिपेन बर'आ। दिनै बेफोरबायदि बाथ्राखौ बुङोब्ला फरायसा आफादफ्रा बै खना बायदि रोखोम बाथ्राखौ बुङो। नाथाय बेफोर बुंजानाय खामानि बिथांमोना बुंबाय थादोंमोन मा बरनगोन, बरनाब्ला जोङो धरना बा होसिख्रावनायनि हाबाफारि खामानिखौ जों लानो गोनां जागोन होननानै गोबां समावनो गोबां बाथ्रा बुङो। नाथाय मोनसेबो बास्तबाव मोगथाङाव महराव मावनायखौ जों नुनो मोनाखै। थ' माने बेफोरबायदि जादों। बेफोर डायलगफोरा, बेफोर खोथाफ्रा मानि दाथ' नैबे एमपि इलेक्सन फैगासिनो दं, बिनि ना मोगथां महराव मावनायनि थाखाय बेखिनि बाथ्राखौ बुंबाय थादों बिथांमोना। साननानो मोना बिथांमोननि खोथाखौ, माब्लाबा इदि बिदि माब्लाबा इफोरबायदि मावगोन हेन थेन खोथा बुङो। नाथाय बेफोरबायदिखौ मावफुंनायखौनो जों नुनो मोना। बेफोरबायदि बाथ्राखौ बुङोब्लाना बिथांमोनाबो एसेब्लाबो लाजि मोनो। सिन्था खालाम, नोंथांमोनखौ जोङो फरायसा आफादखौ मान होयो, सनमान होयो, बुंनो नाङामोन। फरायसा आफादगिरि दैदेनगिरिखौ बिथां दिपेन बर' बिथांखौ जों बुंनो नाङामोन, खिन्थु जों बुंनो गोनां बायध'ता। खारन बिबो सानसे समाव ओरैबायदि सेक्रिफाइस खालामबोदोंमोन, गावनि फेमिलिफोरखौ नागारबोदोंमोन, गावनि गथ' गथाय दिनैसिमबो थानो मोनाखै बियो। दिनै सोरबा सासेया थानो मोनदों, नाथाय दिनै रन्जन दैमारिजों लोगोसे जायफ्रा जियाल' NIA केस नांनानै थानाय बिथाङा दिनैनि स्टेटमेन्टआव बुंदों मा आरोबाव रन्जन दैमारिखौ बर'नायनि थाखाय थाबैनो जों लाबोगोन। रन्जन दैमारिजों लोगोसे 7 जन, गासै 7 जन होननानै बुंदोंमोन, बिथांमोनखौबो थाबैनो बरनगोन। बिनि उनाव एस ग्रुपनि बावहाय एसनो आरनो डिनो पिनो बिदि गैया, खिन्थु फ्लेगाथ' मोनसे ना, एनडिएफबि एक्स एनडिएफबि गयोब्ला जायफ्रा NIA केस नांनानै थानाय, जायफ्रा दिनै जायनि बिफाया गावनि बिफाखौ सिनायलायै दङ, बिथांमोनखौ थाबैनो उदां खालामनानै हो। देरसिन प्रब्लेम बेफोरबो। रायजो राजानोथ' दिनैहाय नांगौ रन्जन दैमारिखौ, गासैखौबो नांगौ। जायफ्रा NIA केस नांनानै थानाय दिनैसिमबो बिफाखौनो सिनायलाया, गावनि बिफाया जे बहा दं, बबे जायगायाव दं, दिनैसिमबो सिनाया गावनि बिफाखौनो फिसा हिन्जावफ्रा। होमबा बेसेबां दुखु नांनानै दं बेफोरखौ एसे सान दिपेन बर' नोंथाङा दिनै हारिनि बाथ्रा मोजांखौनो बुङो, बा जों मोजांबो होननानै सानो। माब्लाबा समाव माब्लाबा नोंथांनि स्टेटमेन्टखौ जों फुरा नायजोबो, माखासे बिथिङाव खोथाफोरा थिगानो। नाथाय
नैबे माब्लाबा इलेक्शन खाथि सफैयोब्ला दा साननो गोनां जानानै फैदों जिहेतु बिपिएफआबो दिनै ओरैहाय रन्जन दैमारिखौ उदां जाना बिथांखौ लानानैनो गोबां बाथ्रा बुंदों इउपिपिएलआबो दिनै रन्जन दैमारिखौ लानानै गोबां पलिटिक्स खालामदों बिपिएफआबो खालामदों दिनैहाय गोबां बाथ्रा बुंदों होनबा दिनै नोंथांमोनाबो दिनैसिमबो दाबो जुदि बेफोरबायदि बाथ्रा बुंदोंबा जों बेफोरखौ एसे साननो गोनां जानानै फैदों जुदि नोंथांमोना जुदि थारैनो नै इन्डियाननि प्रेसिडेन्ट द्रौपदी मुर्मु बिथांनो जुदि मेम'रेन्डाम गथायहैदोंब्ला इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबि दं बिथांमोनखौबो लानानै थांफानानै मोजाङै जुदि मेम'रेन्डाम गथायहैयोब्ला मोजाङैनो जुदि सावरायनानै होयोब्ला माब्लाबानो जासिगोन 3 बोसोर बारलायलांबाय दिनैहाय 3 बोसोर जालांबाय बेफोरखौ साननो गोनां जानानै फैदों जोङो दा जेसेबां बाथ्रा बुंगोन ना हाजार जेसेबां दैदेनगिरिफोर बुङा मानो पलिटिक्स गावबा गावनि लाबा लाबनि थाखाय रन्जन दैमारिखौ लानानै गोबां बाथ्रा बुंलायगोन नैबे पलिटिशियानफ्रा सोरबा बिपिएफआनो होन सोरबा इउपिपिएलआनो होन मोननैबो हान्जाया रन्जन दैमारिखौ लानानै एक्स एनडिएफबिफोरनि बाथ्राफोरखौ लालायनानै मोननैबो हान्जाया गोबां पलिटिक्स खालामलायगोन थाङै थुङै उनाव बिबो बर'ना लास्टआव जिर' जाहैयो एनडिएफबिनिया एक्स एनडिएफबिफोरना जिर' जाहैयो बेफोरबायदि थ' ओंखायनो मावोब्ला एसे मोजाङैनो मावनाया मोजां जायनि जाहोनाव दिनै माखासे बाथ्राफोरा दाखालि 27 जानुवारियावहाय उदालगुरियाव धरना होनो गोनां जादों मानो होदों मानो दिखा एफार हब्रा दिनै बानस'मोना हब्रा दिनै स्टेटमेन्टआव बाथ्रा बुंनो गोनां जादों बेफोरखौबो एसे सिन्था खालाम मानो बुंदों सोरबा पलिटिशियाना बुंदों एनडिएफबियाव 2 3सोआल' लायनो नैबे इउपिपिएलनि उल्था आरो सासे सानैयानोथ' बिराद इस्यु खालामना होनो हायो सासे सानैयानोथ' बिराद गिदिर इस्यु खालामना होनो हायो गासैखौबो नङा ओंखायनो नोंथांमोना थाबैनो इउपिपिएलआनो होन सोरबा बिपिएफआनो होन सोरबा आबसुआनो होन गुबुन गुथुम बिथांमोना रन्जन दैमारिखौ लानानै जुदि सिन्था खालामदोंबा थाबैनो बर'ना होनायनि खोथाखौ सान आरो आबसुफ्राबो बिथांमोना रन्जन दैमारिनि बाथ्राखौ लानानै एक्स एनडिएफबिनि केसनि बाथ्राखौ लानानै एनआइए केसनि बाथ्राखौ लानानै हाइनेस नन हाइनेस बेफोरनि केसनि बाथ्राखौ लानानै मोननाय मोनिनि बाथ्राखौ लानानै गोबां बिथिङावनो गोबां बाथ्रा बुङो बोसोरथाम बारलांबाय जों नेनानैबो दं फेब्रुवारिनि 19 थारिखआव नै बिनाबो दंबावो केस हाइनास नन हाइनेस नङा हाइनास केस थ' बिथां दिपेन बर'नि जाखिनि बाथ्रा बुंनाय बेखौ जों दान्दिसे खोनासंनानै लाग्रोनि बड'लेण्ड आन्दलननि सासे दैदेनगिरि एनडिएफबिनि बारग' आफादगिरि रन्जन दैमारि आरो बिथांमोननि सा 7 लोगोसे एनडिएफबि एसनि सा 56 जायफोरा हाइकर्टआव एनआइए कर्टआव आरो सुप्रिम कर्टआव आइननि भाबै बेखौ दिहुननायनि थाखाय जि प्रक्रिया सोलिगासिनो दङ बे खामानिखौथ' जों ज' मावगासिनो नाथाय महामहिम भारतनि राष्ट्रपति महामहिम आसामनि राज्यपाल बिथांमोननो जोङो रेहाय होनायनि थाखाय बिथांमोननिफ्राय जोङो बेबायदि मोनसे आपिल खालामनानै डेलिगेट हाउसनि थांखि बायदियै बर' हारिनि लुबैनाय बायदियै बिथांमोननो जों लाइजाम लिरनो थाखाय जों थांखि लादों मिजिंथिदों बे गासैबो बिथिंफोरा फैबाय थानाय समाव जोङो मोनफा मोनफायै बेखौ मावफुंगोन आरो जेंना सुस्रांनायाव जाहाथे जोङो मोनसे मोजां सलुसन मोनगोन होननानै जोङो मिजिंथिदों गोजोन्थों।